दाखालि 14 फेब्रुवारियाव भेलेन्टाइन डे खालि बेखौ लाबोदोंमोन ना बोसोरसे जाबाय ओंखारबोनो हालायबाय र' डाक्टरनाव थांदोंखाय हामलायबाय डाक्टरनाव थांदों ओंखारनायखाय हामबाय नामा दिनै डाक्टरनाव थांगोन होनदोंमोन ओमफ्राय आं लोमजाबाय थानाया दे दिनै नै मोजां सिखारनो हादों नङाबा दाखालिनिफ्राय उन्दुबायल' थानायमोन ना दिनै जाबाय थांगासिनो डाक्टरनाव थांला सामफ्रामबो बिजि थुनो नागिरबाय थायो डाक्टरनाव थांना जानो गिना हामबाय नामा नोंलाय जाथारसै दिनैबा फुङावनो सिखारनो हादों थ' मैया हरनिफ्रायनो ओंखाम जानो हादोंना इसे आलु एवनाय जादों नंगौ इसे जादों ओमफ्राय दिनै हाबाय आरो माबा दिनैबो हानाय दाखालिनिफ्राय उन्दुनानै दंबाय दं बेरायनो हायाखैमोन नै दिनै फुंनिफ्रायनो मोजां दिनै जासिगोन खोमा दा दखान खुलिहैनि आं 6टा जाबाय सान ओंखाराखैनो बैजानिखौबो खुलिखाय आं बाहेरायाव थादोंसै आइदि होननाया हामबाय बाबाया बाबा माम जा होनलायो सांबानो ना बेसां बास्रा दादिया आइदि होनदों फे होननो लांनि बिजि थुनो लांनि होनबाथाय लांनो होलायलाय नाङा होनलायलाय साननैसो थानानै टिं होना होनांसिगोन बेखौ आरो खामसालिबो होनांगौ आइदै दाखाल बयनिफ्रायनो उन्दुबाय थानाय एकदमबारे बोरैबा जालांजोब्बाय खोमा मोखांफोरानो सेहेराफोरानो आरो ओंखामबो जायाखैमोन ना नै दिनैनिफ्रायसो एसे मोजां जादों ओंखामथ' दा जानो हाखायाखै आं दिनै खिन्थु हागोन बायदि मोनदों फुंनिफ्रायनो बेरायनो फायदोंना डाक्टरनाव लांनो होनबाबो थांनो नागिरा आरो गावहा बिजि थुनो होनबानो गिनानै थायो दिनैथ' हामाबा नोंखौ एकदम थिमफुआव खाथाबनानैसो लांगौमोन मानसि लानानै आङो बिजि थुनाय होनबाथाय बिराद गिखायो जाथ्रा खेबसेबो बेसेबांबा हस्पिटालनिफ्राय खारनानै फैदों हायाबाबो बिजि थुनो नागिरनायाव ओमफ्राय दाबो बिजि थुनो होनबाथाय आं गियो बिराद गियो लानो गिथारो आरो बिजि होनबाथाय आइदै दा दिनै खिन्थु दिनैनिफ्राय मोजां जासिगोन नामाथाय बेरायनोबो हाबाय नालाय नायदेनसै एबारनिफ्राय कन्टिनिउ खालामलायनि भिडिअ होनायखौ माला बेसेबांखिनि थाथ'बाबो माने कन्टिनिउ नाजागोन आरो स' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायोनो दासान्दिसो आं भिडिअ बानायबाय थानो हायाखै बेनिखायनो फैसा गोबां नांगौबो जाना दङ स' आं दा मोनसे गेमिं एप्लिकेसन लाना फैदों जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल जेब्ला नों बेयाव रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव नोङो 51 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे नोङो रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरजों शेयार खालामनाबो नोङो बेयाव इनकाम खालामनो हागोन वाट्सएप बा डाइरेक्ट लिंकनि गेजेरजों लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नोंथांमोना शपआव थांनानै नोङो रिसार्जबो खालामनो हागोन आरो फार्स्ट 51 रुपिस मोनोना बेजोंबो नोङो फ्रियावनो गोबां गेम गेलेनानै फैसा इनकाम खालामनो हागोन स' गाइस दायो आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय 100 थाखा आङो होनानै नायग्रोनोसै बारा होआ फार्स्ट टाइमाव 100खौ बबे साइडआव होनो नायनो र' अके आङो 100खौ ड्रागनाव लागायदों दे एबार रिजाल्टखौ नायदोंसै आङो एसेबांखिनि अफार होआखै अके फार्स्ट टाइमाव देरहाबाय एबार आङो 300 होना नायनो र' जुदि माने लाब जाबाथाय 400 लाब जागोन एबार खेबसेयाव देरहाबाथाय दे आरो माने एबार खेबसेयाव थांबाथाय बेसेबां थांगोन आंनि 200 थांगोन बिदि आरो जिखि जादोला 300 होबाय आङो टाइगाराव एबार मा जायो रिजाल्टखौ दसेयावनो रिजाल्ट फैगोन नोंथांमोना गोदान गेलेबा खम गेलेबानो जाबाय मानोना गोदान मानसिफ्रा एसेबां आइडिया थायाना अके 300खौबो मोनबाय आङो बेनि उइड्रला UPI नङाबा बेंक एकाउन्टजों जायो नों मोजाङै होना लाबानो जाबाय दे सोरनाबा जानाय नङा जुदि मोजां होआबाथाय आरो जाद्रायाबा UPI जों बरन स' आं बेयाव होबाय नोंनो जेसेबांखिनि नांगौ दसेनो साक्सेस जायो नोंथांमोना आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय मासे दा बियो साइकेल स्टान खालामनो नागिरदों दे बोखां अ दाब्ला दे आरो खेबसे उननिखौ बोखांलाय मोनसे थांबाय दाब्रा आइ नोंनि आर'जआ मालामोनलाय हा मंगलबार खालि बेयाव बाथौ गोदान गायगोन आरो बैयावबो गोदान हाबसिगोन मन्दिर बानायनायावबो ना ओमफ्राय आङो गासैबो वाटार साप्लाइनि दै फैदों जोंना नै बिबाराव माबा होगासिनो आं दाखालि मा बुंफ्लांदों मिथिबाय बिबाराव दै होनायखौ बिबाराव फुल होफ्लांदोंना बोरैबा होनदोंमोन आं बिबाराव फुल होदों होननानै दाखालिनि भिडिअ नै
बिबाराव फुल होफ्लांदो फुल बिबाराव फुल होनि र' होननानै बुंदोंमोन आं दाखालि बिबाराव दै होनि होननायखौ बैनो वाटार साप्लाइया बेनिफ्राय लाबोदों पाइप बोनानै ओमफ्राय आङो लामायावबो होजोबनानै फैबाय हाद्रि जायोना सिगां दाखालि 14 फेब्रुवारियाव भेलेन्टाइन दे खालि बेखौ लाबोदोंमोन ना बोसोरसे जाबाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै होनि आगोलाव सेंग्रा समाव माने बोरै फिसिगोन जायोना सिंगेल टाइमाव हाबा जानानै बोरै फिसिनो हानो अनलाय आं दैखौलाय ओमफ्राय खिन्थु दा नै हाबा जाखांनानै एजिसो मोनबाय आं नै सारना होबानो सियो नालाय बोरै फिसिगोन सानोमोन आरो आगोलाव जेनेबा बोरै जाहोगोन सानोमोन दाथ' एसेबांखिनि माबा जायाखै जानो हायो आरो आंनिखिनि बेखौ सासे मानसिखौ जाहोनो हायो सासेल'सो आरो बाइकआबो साफा लेथ्रा जाजोबना दं दाखालिबावै आं लास्ट सालायनानै जि जायगायाव दोननायानो दिनैसिम बेयावनो दं दाखालिबावनिफ्राय रावबो दांग्राबो गैया बाबायाबो गावनिखौ लाबोयो मालाय गावनिखौ दोनफैयो आंनिखौ दांखायानोना ओमफ्राय दा रावबो सालायग्रा गैयाखाय बे जायगायानो दं आं दाखालिनिफ्राय जिख्लानिफ्राय लोमजाना दंमोन ना बेयाव दोनफैदोंमोन आङो लास्ट सम ओमफ्राय बेयाव दोननानै दिनैसिम बेयावनो दं सान हर रावबो दाङाखै बाबायाथ' दांखाया मालाय बाबाया दंखायो गावबा गाव दा इदि टाइमा जाबाय 3टा दा आङो गामियाव थांना फैनि ओरैनो क्रिकेट गेलेनायखौ नायनानैसो फैगोन गेलेनोथ' हाखानाय नङा नालाय नायनानै फैगोन ओरैनो ओमफ्राय दा माइदांनि फंबायमोन फैगोननो फारेव लानानै दा जोंहाना समफोर मंगलबार खालि माबा दंना फुजा दंना बाथौ गायगोन ना बेनि माखासे फुजानि थाखाय फारेव नांगौ जाना दं दाखालिबावैनो बुंनानै दोनखादों बिसोरनावथ' गोबां फारेव दं नालाय बेनिखायनो फारेवखौ बिसोरनिफ्राय बिहरदों दा लाबोना दोनफैगोन दा आं फिल्डआव थांबाय थादोंसै आं चार्जार लानो फैदोंमोन आं ओइ बिदिनो थांफादोंसै मायाव दुगैनो नागिरदों आं थांफा नागिरदों आंना बाइकनि साबिखौनो नागिरना मोनला दासो बेखौ लिंहरबावबाय आं ओमफ्राय आंना साबिया गोमाना दंना बाइकआ बेनिखायनो सालायनो हाया जाना दं दा उपाय गैया बेजों थांदोंसै थाबनो दहायनिफ्राय मानसि नेगासिनो मालाय बयबो ससेल' थाङो सोरबा थाङा बिदि जागासिनो आरो सोरबा डाबल फैयो खालि मोना नायथारदोंसै गेम गेलेनायखौनो दा मोनायाबो जाबाय बिनि फंबाया फैसिगोनसो मा जासिगोन आयदाय गेलेनो हायाबाबो नायनो फैलायबाय আজিও হারা লাইন নাকি টার্গেট কেমন 72 টার্গেট 512 72 টার্গেট হারিলে তন্তে আমার টিম তো জিকিব আর নহলে ওই 3 রান itu mari Hara tim kita. So guys, भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दे बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै नै दा सानैसो टाइम मेनेज खालामनो हागोन हायाबाबो आङो खालामथारनांगोन आं मानोना दखानावबोथ' नों सानसे जिरायबाय थानो हायाना ओमफ्राय आरो एक्सपिरियेन्सखौ खोथागोन आं दखाननि माबायदि एक्सपिरियेन्स आंबोथ' गोदान माने आगोलाव जेबो मिथिथारामोन आं दखाननि एबो मिथिया बिबो मिथिया दासो आङो एक्सपिरियेन्स एसे मोननांगासिनो नायदोंसै आं नोंथांमोननो उनाव लासैनो खोथागोन आं दखानाव माबायदि एक्सपिरियेन्स जायो मा सानसेयाव मा फिल खालामो मानसिया माने दखानिया मा फिल खालामो आं दा बेखौ लासैनो बुंलांगोन लोगोसे आङो दा भिडिअखौ बारा गोबाव खालामथ'ला दे ओमफ्राय नायदोंसै नेक्स्ट भिडिअखौ खिन्थु जोबोद थाब होगोन आङो दाखालिनिफ्राय बिराद लेट जागासिनो दंना सप्तासेयाव मोनसे जागासिनो दं दाखालिनि मोननै भिडिअ नैबे भिडिअआबो दा नेक्स्ट भिडिअखौ आङो गाबोन समफोरनि गेजेरावनो होथारगोन स' थेंक इउ स' माच